फलाय जाबो लागिबा मय इफाले ना थाका बि गाइस मोन नै दा जिबौ हाबदों आरोना जोंहानि न'आव ओमफ्राय मा समाव हाबनानै थाखो लाइनबो गैयामोन ओमफ्राय मानसिफोराबो साफार खानोसो थांजोबदोंमोन ओमफ्राय नै साफार खाग्राफोराबो नायजोब्बाय आरोना नै साफार खादोंमोन दिनैयो ओमफ्राय जिबौआ हाबखुमाना दं बेसेबा गिदिरनो आरोना नायनोसै बेसेबां गिदिर नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो स' लोगोफोर आं थाग्रा रुमावहाय माने जिबौ हाबनानै दं आरोना लोगोफोर आं दुगैबायसो दंमोन दे लोगोफोर दुगैखांनानै आं गस्लाबो गाननो मोनाखै ओमफ्राय दुगैबाय थादोंमोन नालाय आब'आ आंनो गामसासो लायदोंमोन दे लोगोफोर ओमफ्राय माने आब'आ गामसा लायनो थांनायावसो जिबौखौ नुसनबाय आरोना जिबौ हाबना दं होननानै न' सिङावहाय ओमफ्राय ओरैजाय नायग्राफोर दं आरोना साफार खाग्राफोरबो दङ साफार खाखांनानै माने आं दुगैदोंसोमोन ओमफ्राय नागिरगासिनो दं ओरैजाय नै साफार खाग्राफोराबो नायजोब्बाय नै फलाय जाबो लागिबा मय इफाले ना थाका बि नै जिबौ नायग्राफोरा जोंहानि साफार खाग्रा आरोना बिसोरो जिबौ नायनो थाखाय जिबौ नायनो थाखाय थागासिनो दङ उन्दुलायबावदोसो इफाले थाखिले नाखि र मय फलाय जाबो लागिब याना इखौनो गारना होदो नै स' लोगोफोर नै दायो जिबौखौ नागिरनानै मोनबाय आरोना लोगोफोर आंनि उन्दुग्रायाव हाबना दंमोन आरोना लोगोफोर गद्रेज सिङावहाय आब'आ जेब्ला आङो साफार खानानै दुगैदोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय आब'आ आंनो माने आंनि रुमावहाय गामसा लायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो जिबौआ हाबनानै दङमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मिन्थिया साफार खानो थांजोबदों रावबो गैयामोन न'आव बाजै हारसिंल' थायोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बाजैया हारसिं थाबाबो ओरैजाय जि दागासिनो दङसोमोन ओमफ्राय नुस्लाबाखै मा समावहाय माबोरै हाबनानै दङ ओमफ्राय आब'आ गामसा लायनो थांनायावसो माने नुबाय आरोना लोगोफोर बोरैबा मोनसे नुबाय ओमफ्राय नुनानैसो बिदिनो बुथारनाय जाबाय आरोना नागिरनानै लोगोफोर बेबो गद्रेज सिङाव जा सेप्ता ओमफ्राय अफ्रि सारनानै होदों दे लोगोफोर जुमाय अफ्रिबो दंखायोमोन जुमाय अफ्रिखौ माने सेरावहाय सारनानै दोनबाय ओमफ्राय हारसिंनो दलद थाबाय ओमफ्राय खुसिया सुलिजोंहाय ग्रोबनो सुरनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सुनानै आदाया लाबोबाय आरोना बाहेरायाव नै लोगोफोर नायग्राफोरा जा दावराव एकदमबारे भिडिअखौनो लानो हाया ओरैबायदि दावराव जाखादों आरोना लोगोफोर जिबौखौ मोननाय टाइमावबो ओमफ्राय नागिरनायावबो जा दावराव लोगोफोर स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौहाय माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलखौहाय गोदानै नायदोंब्ला लाइक एन्ड शेयार साबसक्राइब खालामनानै गालांलायदो लोगोसे आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय